गिबियाव गहपुर बिआर चेनेलखौ नायगिरि गासैनिसिमबो गोजोननाय जासिहरग्रोनाय जाबाय। दिनै आङो ओपनिंआवनो गहपुर बिआर चेनेलावहाय आंनो रायलायग्रोनाय जाबाय। दा आदाजोंहाय फंनैसो बाथ्राखौ जोङो मिथिनानै लागोन। जेन'बा आङो जार्नालिस्ट बायदियै आङो बिथांनि चेनेलाव ओपनिं खालामनाय जाबाय आरो आदायाबो निस्सय बेखौ गाज्रि मोननाय नङा आङो बेखौ सानो। दा नोंथांनिफ्राय आङो माखासे बाथ्राखौ मिथिनो लुबैदों जे गाबोनहाय रन्जन दैमारि सारनि हियारिं जागोन, बिनि सायावबो नोंथाङा नोंथांनि गोसोआव मा साननाय दङ बेखौ फोरमायथिनानै होदो आरो नोंथांनि चेनेलनि जि थांखि बेखौ सिगांनि कन्टेन्टआव फार्स्ट जेब्ला आपल'ड होदोंमोन बेयावबो नोंथाङा एसे खेवफोरथि होनाय जाबाय, अब्लाबो दिनैहाय क्लियारै नोंथाङा खेवफोरना होयोबानो जाबाय आरो। आच्छा, आंनि बे चेनेलखौ जेरैबायदि आंखौ बे चेनेलखौ खुलिजेनग्रा बा जिथु दिन्थिग्रोग्रा बे देरहासार इस्लारियानो, बिथांनि आङो जेरैबायदि बुंनायावनो बा आंनि साननायावनो बे चेनेलखौ खुलिनाय जाबाय। आङो मालाबाबो बिदि चेनेल खुलिगोन होननानै आंनि गोसोआव साननायबो गैयामोन। ओमफ्राय दाखालिनि जिथु जाथाय, बे जाथायनि गेजेराव आङो बे चेनेलखौ माने बानायनो गोनां जानाया जाहैबाय सनितपुरखौ लानानै जेसेबां दल संगठन दं, राजनितिक दा गेलेथों, गहपुरानो जा, बिश्वनाथ डिस्ट्रिक्टआनो जा, सनितपुरानो जा, बे रायजो राजाखौ लानानै मालाबाबो दा बेफार दा खालामथों। दा जों गोदोनिफ्रायनो जों नुबोदों, फार्स्ट बर' एकर्ड फार्स्टनिफ्रायनो दिनैसिम माने जाबोगासिनो दं। सानजानि बर'फोरखौ लानानै दाम दर खागासिनो। ओमफ्राय आङो बुंनो सानो, जिथु गिबियावनो आं बुंनो सानो, आंनि चेनेलनिफ्राय आङो रायजो राजानिसिम आङो मोनसे आर'ज गाबो, आखाइ खबजोबनानै गाबोननि सानखौ लानानै रन्जन दैमारि आरो गासिबो जेसेबां सोद्रोमाफोर दं जेलाव, बिथांमोननि थाखाय माने गाबोन हियारिं दं। बे हियारिंखौ गाबोन गावबागाव धर्मआव बयबो गोसो गोरबोयै जिखुनु जाया गावनि धर्मआव नेमखान्थि बायदियै, गावनि धर्मनि नेमखान्थि बायदियै आर'ज गाबनानै बे सारमोननि केसनि जिथु बिसार सोलिनो बा गाबोननि बिसाराव जै जागोन एबा देरहासारगोन होननानै आरो बर' रायजो राजानि साननाया जाफुंसारथों, बे आर'जखौ लानानै गावबागाव धर्मआव 6 बाजि बा 7 बाजि 8 बाजिनि सिगां आर'ज गाबनानै गावबागाव गामि ओनसोलाव बा गावनि न'खराव, गामि हिसाबै जुदि हायाब्लाबो गावनि न'खरावनो बे आर'जखौ गावबागाव गाबगोन होननानै आङो आसा थायो। आरो रायजो राजानि गासिबो आर'ज गाबनायावनो रन्जन सारनि आरो जेसेबां NDB सोद्रोमाफोर दं, सिनियरानो जा, माखासे एसे गोजौ लेभेलनि सारमोनानो जा, माने जेसेबां बर' सोद्रोमाया बर' आन्दालननि थाखाय जेल जादों, बिथांमोना बे आर'जआवनो आरो गाबोननि जिथु बिसारावनो देरहासार जागोन होननानै आं आसा खालामो। आरो बिसोर गनाय लोगो लोगो बर' हारियाव खौसे फैगोन होननानै आं आसा खालामो। बेखौनो आं गले गले बुंहरो। आङो एक्स NDB हिसाबै बेखौनो आं बुंनो सानो, रन्जन सारा जेब्ला उदां जागोन, बर' हारिनि गेजेराव खौसे फैनाया बे एकदम रोखा। आरो रन्जन सारा जेरैबायदि गिबि जिथु बर' समायसानि गेजेराव जेरैबायदि माने बर' समायसायाव बेन्दों माननानै थानायखौ बर' हारिनि गेजेराव माने जेरै दंफाङाव जेरै बेन्दोंआ मानफबनाय, बे मानफबनायखौ बे बोस्रांदों। माब्रै होनना बुङोब्ला, बै समाव सावथाल गन्दगल, बांगाल गन्दगल, बेयाव जेसेबां रन्जन सारनि जायफोर सोद्रोमाफोर एसेबाबो गावनि हारिखौ आनज्रायहोनानै जेरैबायदि दावराव दावसियाव आवगायलांदों, गावनि जिउखौ बारसोमनानै हारिखौ एसेबाबो बासायबोदों। जेरैबायदि बै समाव हारिखौ बासायनायाव बर' हारिया थांनानै दं, बयजोंबो माने गिख्रंजादों। बर' हारिनि गेजेरावबो दे हारिनि थाखाय बावसोमग्रा सोद्रोमाफोर दं। हारिखौ आनज्रायहोनानै बर' जोहोलावफ्रा हारिनि थाखाय गिबि माने आवगायग्रा मानसि दं होननानै गुबुन हारिफोरजों गिख्रंजादों। दा बेफोरखौ रायजो राजाया बावालासिनो गाबोननि सानाव आर'ज गाबगोन होननानै आङो बयखौबो आङो मिजिंथियो। आरो गले गले आङो बेखौनो बुङो, रन्जन दैमारि सारा फैनाय लोगो लोगो बर' समायसाया माने एसेबाबो खौसेया जागोन, बे सियर। रायजो राजाखौ नेनानै था।
जेब्लासिम रन्जन सारा जेब्लासिम उदां जाया अब्लासिम बर' हारिया खौसे मालाबाबो जाया मानो होनोब्ला उपेन्द्र ब्रह्म आरो रन्जन दैमारि सानैजों बिदा फंबाय न'खरसेनि नङाबाबो बिसोर बिदा फंबाय बे बिदा फंबायखौ सानसे रन्जन दैमारिया उदां जायोब्ला बे बिदा फंबायनि सोमोन्दोखौ रन्जन सारा गुवारै बुफ्रुना होगोन बे रोखा बेखौनो आं बुंनो सानो बे आंनि चेनेलजोंनो आं फंनैसो बुंनो सानो जेरैबायदि मानि थाखाय चेनेलखौ खुलिखो गिबियावनो जाहैबाय गुलाय गुजाय आंनि रोंगौथिखौ आङो जायफोर माने हारिखौ लानानै बिटिआरनि बाहेरायाव थानाय रायजो राजाखौ लानानै खेल गेलेदों बेखौ आंनि हानाय बा आंनि गोसोआव जि बुजिनाय आरो आंनि नोजोराव मा नुदों बेखौ आं बुंनो थाखाय बे चेनेलखौ आङो बानायनो गोनां जादों जेरैबायदि बिटिआरखौ गादिखौ लादों प्रमदआ बिटिआर गादिखौ लानानै सालायबाय था खिन्थु माखासे माहारियारि आफादखौ लानानै लोगोआव मालाबाबो सरकार दा सालायथों आरो बिटिआरनि बाहेरानि बर'खौ लानानै मालाबाबो राजखान्थि दा खालामथों दा रोखायै प्रमद बर'आ सावरायनांगौ दाखालिनि बे दावराव दावसिखौ लानानै बे केसाथ' मानि थाखाय केस जादों गावजों गाव दावराव दावसि जानाङा नोंथांमोना टेबोलाव जिराय रायलायलाय खिन्थु गावजों गाव सोरबाया पार्टि मोनसेनि सावदों सोरबाया पार्टि मोनसे सावदों बेथ' माने बहुत गिदिर दावहा बेखौनो आं बुंनो सानबावो जेसेबां सम्पति दा प्रमद बर' गारि गाखोनाया सोरनि सम्पति बर' हारिया जौगाथों होननानैसो बे बर' हारिनि नामावनो थाखा फैसाया जेसेबां बर' हारिनि नामावनो दिनै बिनि गार्डफ्रा बिथांमोना जाहाथे माने रायजो राजाखौ बुजायनो थांनायाव बा रायजो राजानि माखासे खामानि मावनो थांनायाव गुबुन हारिया बिथांमोनखौ मालाबाबो दा माबाथों ना प्रटेक्ट बिसोरनि जिथु बर' हारिखौ लानानैसो बिसोरो दिनै गार्ड सार्ट मोनदों दा बिदि खामानि मावनायाव माथो गारदि बिसोरो आरो प्रमद बर'आ बारे बारे बुंदोंमोन आं मालाबाबो बर' हारिनि गेजेराव आंनि साननाय बायदि बा रायजोनि साननाय बायदि जाफुङाबा मालाबाबो गादियाव जिराया बेथ' आस'खान्दा गाव दिनैसिम जुदि आबसुआव थानायमोनब्ला बर' हारिया आबसुखौ मालाबाबो गाज्रि मोनामोन आरो आबसुनि होननानै बुंनाय लोगो लोगो ओंखाम जाया दै लोङा थाङो रायजो राजाया खिन्थु दिनै हरखाब बावनाया जाहैबाय धिकियाजुलि बायदियाव नोङो हाजो खन्द'आव दैखौ साइकेलजों रोगानानै दै लोङो दा जों नुदों आबसुनि लिडारफोर गारि सालायनाया सोरबा पलिटिकेलनि बा राजनितिकनि आन्दोआव मा दं बिसोरनि गारिया सोर बायना होखो बिसोरो दरमा दं नामा गभर्नमेन्टनिफ्राय आबसुनि लिडारा गभर्नमेन्टनिफ्राय दरमा दं नामा बा रायजो राजा दरमा होदों नामा बिसोरनो खिन्थु रायजो राजाया बिसोरनो जिथु हारिनि थाखाय ओंखारदों रायजो राजाया बिसोरनो जा हायो बिसोरखौ सहाय खालायगोन दा रायजो राजाखौ दिनै जों नुबाय दिपेन बर'आ गादियाव मोननाया बेसे गोबाव जाखो दिपेन बर'आ दा इन'भाजों बेरायो इन'भानि गारिया बेसेबां 18-22 लाख नङाबा 28 लाख नङाबा मोना 5 लाखनि गारिजों बेरायना आरो जेब्ला उपेन्द्र ब्रह्मआ जेरैबायदि साइकेलजों बेरायोमोन उपेन्द्र ब्रह्मआ बुङोमोन गिदिर गिदिर मिथिं दावथिङाव मालाबाबो मोजां स्टेज खालामनानै दाजिराय बे स्टेजनि थाखाजोंनो जोङो बै धिकियाजुलिनि रायजो राजानो जेरैबायदि आं माबाखौसो उपेन्द्र ब्रह्मनि जिथु बुंनाय बे रावखौसो आं बुंदों जुदि नोङो मोनसे मिथिङाव जुदि नोङो 5 लाख 3 लाख 10 लाख जुदि नों स्टेज बानायोब्ला बे स्टेजनि थाखाजोंनो जों मोनथाम जों जायगा दैखर खुरनो हायो नङा नङा दा दिपेन बर'नि जिथु गारियावनो दिनै गंबेसे दैखर जायो मारुति कारजों बेरायनो हाया नामा बेयो मारुति कार बे इन'भाखौ लानानै दिल्लीयाव थाङो नामा थाङा इन'भाखौ लानानै बेरायबासो बे जाथि मावनाय जायो नामा दिनै रोखायै जुदि नायोबा रायजो राजा बिजिरोबा अडिट खालामोबा मोनफ्रोमबो आबसुनि गारिया सोरनिफ्राय फैखो बेखौसो रोखा नोजोर होनांगौ दिनै मोनफ्रोमबो लिडाराव दिनै राजनितिकआव फैया मानो मोनफ्रोमबो दिनै जायफोर माने गादियाव जिरायो मोनफ्रोमबो दिनै न' बांखौ माजों लुखो बिसोरनि दरमाया बेसेबां बेखौल' साननानै नाय बर' रायजो राजाया बर' हारिखौ जौगानो थाखाय दिनै सरकारा बिसोरखौ जायगा होदों बर'फोरखौ बिसोर एसेबाबो उदां लामायाव लाबोनो हाथों बे थाखाखौ खिन्थु बर' रायजो राजानि बे थाखाया गारि गुरायानो जा बिसोरनि न' बाङानो जा गासै बर' रायजोनिनो सम्पति
माने आङो बुंनो सानो दिपेन बर'नि आंनि बुंनाया दिपेन बर'नि बुंनायाव जुदि गोरोन्थि जादोंब्ला जेसेबां बर' रायजो राजानि समाजनि गेजेराव आं निमाहा बियो रायजो राजाया जुदि साननाय दंब्ला आबसुआ माजों गारि दामि दामि सालायखो आरो सरकाराव फैनाय लोगो लोगोनो गारिफ्रा दामि दामि जाखो न' बाङा बोरै जाखो बेखौ रायजो राजाया बिनि माबाखौ इनकुवारि खालाय बिसोर सैथो दिनै बुंदोंमोन दे BPF सरकारा थाखा जाख्ल'दों 17 बोसोराव दिनै बोसोरबा जायैयावनो दिनै न' लुबाय गारि गुरा लाबाय अब्ला बिसो माबाया रायजोनि माखासे बिजिरनाया जेब्लासिम इउपिपिएलआ आबसुजों मोजां रिलेसन थाया आरो आबसुआ जुदि बेकग्राउन्डआव थाया इउपिपिएल सरकारा गैला जेब्लासिम आबसुआ स्ट्रं थागोन अब्लासिम इउपिपिएल सरकार थागोन नोजोर हो पाब्लिकआ रावजोंबो दा खेल गेलेजा आबसुनि गारिखौ रायजो राजाया एसेबाबो स्टाडि खालाय सोर हरखो बिसिनि गारिखौ रायजो राजायाथ' बायना होआखै नाथाय बिथांमोनहा गादियाव जिरायदों बिथांमोननि न' बांफ्राव एसेबाबो थाइसे हायै थाइनै हायै बिथांमोननि जिथु लामा थाबायनायाव रायजो राजाया हरगोन गारि बायनानै ला न' लुनानै ला होननानैथ' दिनै रावबो हराखै ओमफ्राय आं बुंनो सानबावो बिथांमोननि जिथु आखल आखु नुनानैसो बुनसुआ जन्म जादों माने बुनसुनि जायफोर फैगासिनो दं बिथांमोनहा बुनसुखौ जाय मानसिया आवगायबोदों बुनसुआव जोंनि उपेन्द्र ब्रह्मआ जेरैबायदि खस्थ' खालायदों साइकेलजों थाबायनानै फिसा फिसौ गारिजोंनो हान्थिदों बुनसुआ बिदिखौ खस्थ' खालायनो हानांगोन आरो बिदि खस्थ' खालायनो हायोबा बुनसुखौ रायजो राजाया सापर्ट दं आरो दङबो माने बुनसुआ आबसुनि बायदि आखल दाला गाबोन बुनसुनि आफादगिरि प्रेसिडेन्टआ जुदि इन'भा सालायोबा बा गाबोन जुदि दामि दामि जुदि गारि सालायोबा बे आबसुनिनो एखे लामायाव थांगोन माने आंनि बुंनायाव जुदि गोरोन्थि जायोबा आं हाजासे निमाहा बियो माने आं गले गले बुङो बर' समाजनि गेजेराव जिखुनु जाया राजखान्थिनि बा जिखुनु जाया जिथु सोलिबाय थानाय आबसुनि आङो बुंनाय बाथ्राफ्राव जुदि गोरोन्थि जायोबा आं निमाहा बियो माने आबसुनि जिथु बिथोन बायदि रायजो राजायाबो सानना नायदो आरो बुनसुआ फैगासिनो दं बुनसुनि बे बिथोन बायदिबो सोलिनांगौ बे नङा आरो 17 बोसोर सालायनानै थांबाय BPFखौ बेखौ बारहोदो जाय सरकार सालायदों बेखौ जों बुंगोन माने दिपेन बर'आ गाबोननि जिथु NDPनि जिथु गाबोन चेयारमेन गिबि आफादखौ दाजेनग्रा रन्जन सारनि सायाव गाबोन काउन्टार होनांगौ रन्जन सारा आलो गोजोनै गाबोननि जिथु केस कर्टआव नायबिजिरलायनायाव देरहासार जाथों होननानै आरो सरकारनि सायाव माखासे दिपेन बर'आ काउन्टार हरगोन होननानै आरो दिपेन बर'आ दाब दाब जायगायाव गाबोननि आर'ज गाबनायाव एसेबाबो खबर लाहैनांगौ आरो जुदि दिपेन बर'नि अनगायै प्रमद बर' आरो गबिन्दआ जुदि थार बर'नि समयसाखौ नांनो जायगा लादोंब्ला बिसोर सानैया जायफोर गुवाहाटि हाइकर्टआव जायफोर रन्जन सारनि हियारिंआव फैगोन बिथांमोननि माखासे जानाय लोंनाय बिथांमोननि माखासे थांनाय फैनाय गारि भारा बा थाव सोनायनि माबाखौ बिथांमोना जुदि हेफाजाब होआब्ला आरो दाब दाब गामियाव जिथु आर'ज गाबनायाव बिथांमोननि आर'ज गाबनायनि माखासे खबर लानो थाङाब्ला बिथांमोननि हान्जानि इउपिपिएलनि मानसिया बे इउपिपिएलआ जाथिनि मावग्रा इउपिपिएल नङा आरो जुदि दाब दाब जायगायाव जुदि थांनानै इउपिपिएलनि मानसिया बे रन्जन सारनि जेसेबां NDPनि मानसिफ्रा जेलाव दं बिसोरनि सायाव आर'ज गाबनायाव इउपिपिएलनि मानसिफ्रा लोगोसे आर'ज गाबफाहैगोन आरो आर'ज गाबनायजों लोगोसे बिथांमोननि दै लोंनाय माखासे साहा लोंनायाव हेफाजाब होनांगौ आरो बेनिफ्राय जुदि जानगाराव थायोबा बिसोरो मालाबाबो जाथिनि मावग्रा नङा बेखौनो आं बुंहरबावो गाबोननि जायफोर गुवाहाटियाव दाब दाब जायगानिफ्राय फैगोन बिनि थाव सोनाय साहा लोंनाय दै लोंनाय बेफोरखौ जुदि गबिन्द बसुमतारीजों आरो प्रमद बर'जों जुदि सहाय खालामाब्ला बिसोरो हारिनि मावग्रा बा हारिनि जौगालु खामानि मावग्रा मानसि नङा आरो दिपेन बर'आ गाबोननि गेजेराव जुदि फंसेबो जुदि सरकारनि सायाव बुङा बेयो आबसु लिडारबो नङा बेखौनो आंनि बुंनायखौ आङो आंनि जिथु चेनेल गोदानाव माखासे आंनि बुंनायफ्राव जुदि अबावबाफोर जुदि गोरोन्थि जालाङोब्ला बेखौ आंखौ माने आसि दिन्थिनानै फोरोंहरगोन आरो माखासे सानजानि
जिथु खेल गेलेनायनि माखासे राजनितियाव माखासे दाम दर खालायलायनानै जुदि इलेक्सन समाव खेल गेलेग्राफ्रा जानगाराव थानांगौ सानजानि लिडारफ्रा अराय सम दिनैसिमबो माने लिडाराव गैया मारै लिडाराव गैया होनना बुंबा मोनफ्रोमबो एकरावनो सानजानि टेबोलाव जिरायफानो मोनाखै गुफुरनिफ्राय सासे सागानगिरि थानांगौमोन गिबि दिल्लीयाव सावरायजेननाया गुफुरनि जाथायखौ खेबथाम एकर्डआवबो गुफुरनिफ्राय सासेबो साइन होनो मोनफानाय मानसि सासेबो गैया बा दिनै गुफुरनि बा सनितखौ लानानै दिनै खेल गेलेदों माने सनितपुर बिसनाथनि रायजो राजाया आबसुनि बिथोन बायदि सोलिनांगौ बे नङा सोरबा जाय सरकारा थाबाय थादों बे सरकारजों नङा माने रायजो राजायैनो था बेनिफ्राय गावबा गाव माने पलिटिकेल हान्जाया राजनितिया गावजों गाव नांलायबाय थाथों माने समाजनि गेजेराव जेरैबायदि खौसे रायजो जाबोदों बिदिनो था आरो सोरबाफोर जुदि ससियेल मिडियाफ्राव आंनि बुंनाया जुदि अभार जायोबा रायजो राजाया आंखौ लेंहरनानै बा लेंहराब्लाबो माखासे गुबुननि चेनेलजोंबाबो आंखौ एसे बुजायहर आरो माखासे कमेन्टजों आंखौ लिरना हरनो हागोन माने आं रायजो राजानि आङो अननायाव बे चेनेला माने आवगायलांगोन आरो गाबोननि दिनखौ बयबो एसेबाबो गावजों गाव माने मोनसा मोनसि बा गावजों गाव खौसे गैयाब्लाबो गाबोननि दिनाव खौसे जालायनानै आर'ज गाबलायगोन होननानै आङो खुलुमनाय थाबाय आरो आंनि चेनेलाव फंनैसो बुंबावगोन होननानै आं आसा खालामो दा नोंथांमोना बिथां सारनिफ्राय गोबां बाथ्राखौ खोनानो मोनबाय आसा खालामो नोंथांमोना बिथांखौ गोबां सापर्ट खालामगोन आरो बिथांनि चेनेलनि गेजेरजों जोङो गोबांथार बाथ्राफोरखौ जोङो मिथिनो मोनगोन आरो गोबां गिदिर मानसिफोरजोंहाय जोङो उनाव लोगो हमलांगोन बिथांनि चेनेलनि गेजेरजों आरो मिथिनानै लागोन जे जोंनि बर' हारिनि गेजेराव मा काहानिफोरखौ लानानै दावराव दावसि जाबाय थादों आरो मा खारननि थाखाय जेलाव थाबाय थानो गोनां जादों बेफोरखौबो जोङो बिथांनि चेनेलनि गेजेरजोंनो जोङो लासै मोनथिलांगोन आरो बिथाङानो खुद गावनो बुंदों गोबां गेदेरमाफोरजों बिथाङा लोगो लागोन होननानै आरो गाबोन जुदि गाबोननि दिनाव उदां जायाबा मोगा मोगि जों देरहासार इस्लारि आरो आङो एक्स एनडिपि हिसाबै बे गुफुर बिआर चेनेलनिफ्राय आरो देरहासार इस्लारि चेनेलनिफ्राय हेमन्तनाव मोगा मोगि लागोना गाबोननि गेजेराव जुदि मा जायो माखासे जुदि मिस्टेक जायोबा जों मोगा मोगिखौ लागोना बे सप्तानि गेजेराव मोनगोन हेमन्तनिफ्राय जों मोगा मोगि लागोन आरो गुबुन आफादनिफ्राय जोङो बे लागोना रोखा नेनानै थाबाय था बेखौनो जों बयनिसिमबो जों मेसेज होयो जों सानैनि माखासे नाजालांनायाव गोरोन्थि नुहुरदोंबा जोंखौ फोरमायहर ओंखायनो आरो सारा फंनैसो एसे बुंहरबावगोन होनना आसा खालामो दा नोंथांमोना खुद खोनानो मोनबाय आरो गाबोननि हियारिंखौ जोङो नेनानै थानोसै मा खौरां मोनो आरो जुदि बेवहाय इलिगेल जायोब्लाथ' निस्सय जोङो आसामनि CM-खौनो लोगो लागोन खारन एकर्डआव लिरनाय दङ फाइनान्स नन फाइनान्स केसफोरखौहाय आसाम सरकारानो बोखांनानै लागोन होननाय मोनसे बाथ्रा दङ दा बेफोरखौ लानानैनो जोङो माखासे बाथ्राफोरखौ जोङो फोरमायथिलांनो बा सोंनानै मिथिनानै लानो जोङो नाजालांगोन आरो थ' लोगोफोर दिनै जोङो बेसेखिनि बाथ्राखौनो लानानै फैदोंमोन फैबाय थानाय समफोराव नोंथांमोना मदद खालामबाय था आरो नोंथांमोननि गिदिर मददनि गेजेरजों गोबांथार आवगायलांनो हागोन जोङो बेखौ आसा आरो मिजिं थिनानै दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जाबाय स' थेंक इउ बर' हारि जिउ गोलाव जाथों